गसाइगाव हारापुथायाव आरोबाव हा जावनानै फबबावबाय ब्रयलार दाउ। गंथाम बलेर' पिकआप गारि बुंजासे ब्रयलार दाउखौ हा जावनानै फबो महकुमा खुंथाया। सोनाब बंग सीमायाव पुलिस आरो मि फिसिथाइ बिफाननि मेगनाव हाद्रि सारनानै ब्रयलार दाउ आसामाव बारहोनाया दाबोनो सोलिगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। आयेन बेरेखा गंथाम ब्रयलार दाउजों बलेर' पिकआप गारि हमदों सिमालटापु पुलिसआ। आयेन बेरेखा दाउ फालांगि खालामग्रा दुथांफोरा गोदान गोदान लामा सोलायनानै गोदान गोदान आदब खायदाजों बारहोगासिनो दाउ ब्रयलार। थांनाय हरनि समाव गसाइगावनि सिमालटापु पुलिसआ होसो होसो हमनो हायो ब्रयलार दाउनि गंथाम गारि। हमजानाय बलेर' पिकआप बुंजासे दाउ ब्रयलारनि बिबांखौ गासै 5 लाख रांनि जागौमोन होननानै फोरमायदों मि फिसिथाइ बिफाना। आसाम सोरखारनि SOP बादियै मि फिसिथाइ बिफाना हमजानाय दाउ ब्रयलारखौ फबजोबना नष्ट खालामो। মুরগি লৈছে মুরগি নিছে আৰু কাৰাকাৰি লাগিছে। পুলিচে নিয়ন্ত্ৰণ কৰিব নোৱাৰে, সেইটো কিমান কৰিব? পাব্লিকতো মাৰিলেও আকৌ দিগদাৰী। অলপ চলপ দিছে দাবী সমিতি বা দিয়াত দিছে, কিন্তু নাই, পাব্লিকে একো মানে ভয় নকৰে। লৈ গৈছে। আপোনালোকৰ এই অভিযান চলি থাকিব? এতিয়া যোৱা আমাৰ পৰহি এখন দিছপুৰত মিটিং হ'ল, মিটিঙত একো সিদ্ধান্ত নহ'ল। আকৌ অহাকালি এখন মিটিং আছে দিছপুৰত এই সম্পৰ্কতে। এতিয়া কি কৰে নাজানো আৰু অহাকালি কি সিদ্ধান্ত হয়।